दिनै आं मोनसे भिडिअखौ लाना फैनो नागिरदों। बे भिडिअआ जाबाय सावगारि एरनाय एबा आर्टनि। बे आर्टआवहाय माबायदि एग्जामफोर जानो हागौ, बे थाखो एबा क्लास बे आर्टनि एग्जाम होनाय बे एबा स्टाडि खालामनाय बे क्लासखौहाय आं बुंनो नागिरदों। आर्टआवहाय माखासे थाखो थायो एबा डिप्ल'माफोर थायो। उन्दैसिननि थाखाय चाइल्ड होननानै बुंनाय जादों। थाखोआ जाबाय चाइल्ड। आरो बेनिख्रुइ सानि क्लासा जाबाय PP1 बा PP2, PP3, PP4, PP4 बा 5 इयार कर्स बा डिप्ल'मा कर्स ओरैबायदि माखासे दङ। जोंनि इउटिउब चेनेलनि आर्ट स्कुलनि मुङा जाबाय बगरिबारि फाइन आर्ट स्कुल। दा बेयावहाय जोंहा बे इन्सटिटिउसना एबा स्कुला 2002 मायथाइयावनो गायसनदोंमोन आरो दासिम मोनसे आनजाद जानानै थांबाय। आरो बे आनजादावहाय माबायदि आनजाद जालांदोंमोन बा सोंथि जालांदोंमोन बेफोरखौ जोङो सावरायदों। आरो दा फैबाय थानाय समावहाय जोंहा आनजाद जानो थांगासिनो दङ। बिनि थाखाय फर्म फिलआप सोलिगासिनो दङ। बेफोर फर्म फिलआप खालामनायखौ आं एसे दिन्थिनो नागिरदों। माखासे स्टुडेन्टफोरा फरिखानि थाखाय फर्म फिलआप खालामदों, नै आं दिन्थिदों। बियो संगिना बर'। बियो होगोन PP2 परिक्षा, माने फाइनाल एग्जाम। आरो बिनि उनाव आरोबाव दंबावो माखासे सुबुं, बिसोरखौ आं फारियै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बियो जाबाय हिमाद्रि रामसियारि। बिथाङाबो फर्म फिलआप खालामदों बे PP2 एग्जामनि थाखाय। आरोबाव माखासे दङ बेबायदिहै। नैबे जाबाय संगिना बर'। बेबो PP2 नि आनजादनि थाखाय फर्म फिलआप खालामदों। बेयो जाबाय रितुमनि बर'। बेबो PP2 एग्जामनि थाखाय फर्म फिलआप खालामदों। बे समाव फर्म फिलआपनि खामानि जागासिनो दं आर्टनि थाखाय सावगारि बोनाय फरायसालियावहाय। जोंनि बगरिबारि बे गामियावहाय जोङो फाइन आर्ट फरायसालिखौ जोङो माने गुवाहाटी ललित कला केन्द्र बे सेन्टारजों एफिलिएटेड खालामदों, थिसनजादों। आरो बेनि थाखाय बेफोर आनजादा जोंनि बे बगरिबारि गामियावनो बा फाइन आर्ट सेन्टारावनो आनजादफोरा जायो। आरो बेफोर गासै फर्मफोरा गुवाहाटी ललित कला केन्द्र गुवाहाटीयाव थांगोन। आरो बेनिफ्राय साननैसो उनाव एडमिट जानानै फैगोन। आरो बेनि उनाव माखासे एग्जाम किट्स परिखानि बायदि एडमिट कार्डफोरा फैगोन। आरो बिनि उनाव एग्जामा जागोन। दा फैदो बिदिब्ला जोंनि बे फैबाय थानाय परिखायाव माबायदि सोंथिफोर फैनो हागौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोनखौ एसे बुंनो नागिरदों बा खिन्थाना होनो नागिरदों। माबायदिफोर सोंथिफोरा फैनो हागौ बेखौ आं एसे नोंथांमोननो बुंना होनो नागिरदों। दा सोंथि 1आ जाबाय हुइच पेन्सिल इज इउज टु ड्र'। सावगारि एरनायाव बबे पेन्सिलखौ बाहायो? पेन्सिल माखासे रोखोमनि पेन्सिल दङ, जेरै HB पेन्सिल बा 3B पेन्सिल, 4B बा 5B, 6B ओरैबायदि माखासे पेन्सिलफोर दङ। जेरै 3H, 4H, 5H ओरैबायदि माखासे पेन्सिल दङ। दा बे सावगारि एरनायाव बबे पेन्सिलखौ बाहायो होननानै बुंदों? फिननाया जाबाय HB। 2 नम्बर सोंथि, नेम एनि 4 पेन्सिल दैट्स इउज्ड फर शेडिं। सावगारि एरनायाव साया आखिनो थाखाय बबे पेन्सिलखौ बाहायो? बे पेन्सिलनि मुंखौ सोंदों। फिननाया जाबाय 3B, 4B, 5B आरो 6B पेन्सिलखौ सावगारियावहाय साया आखिनो थाखाय बाहायनाय जायो। अनजालु फरायसुलि फरायसुला नोंथांमोन, दायो 3 नम्बर सोंथियाव फैदो। व्हाट इज लिड अफ मडार्न पेन्सिल मेड अफ? दानि गोदान मुगानि पेन्सिला मानि बानायनाय होनना बुंदों? आथिखालाव जों लिरनायाव बाहायनाय बे पेन्सिला, दंफांनि पेन्सिला मानि बानायनाय होननानै बुंनाय जादों? फिननाया जाबाय ए मिक्सचार अफ ग्रेफाइट एन्ड आर्ट। बेनि फिननाया जाबाय जे हा आरो गोसोम बाहागोनिफ्राय बानायनाय होनना बुंदों। एन्सारा जाबाय ए मिक्सचार अफ ग्रेफाइट एन्ड आर्ट। हाजों आरो गोसोम बाहागोजोंहाय गलायनानै दानि पेन्सिलखौ बाहायनाय होननानै बुंदों। 4 numbers, name any 3 hard pencil.
मोनथाम जायखिजाया गोरा पेन्सिल बबेखौ गोरा पेन्सिल होनना बुङो बेनि मुंफोर दङ बेनि फिननाया जाबाय 3H 4H आरो 5H बायदि बायदि माखासे पेन्सिलफोर दङ बुंदों जे नेम 3 हार्ड पेन्सिल गंथाम गोरा पेन्सिल बिनि फिननाया जाबाय 3H 4H 5H बिनि उनाव बुंदों नेम एनी 3 सफ्ट पेन्सिल जायखिजाया मोनथाम एबा गंथाम गुरै पेन्सिल नि मुं बुंनो खिन्थादों बेफोर जाबाय 5B 6B आरो 9B बेफोर पेन्सिला जाबाय गुरै माने ढिला बेफोर पेन्सिलजों माखासे बेबायदि पेन्सिलफोर दङ बियो जाबाय गुरै जेरै 5B 6B आरो 9B बिनि उनाव फैदों नेम एनी ड्रयिं मेटेरियल्स सावगारि एरनायाव बाहायनाय माखासे आइजें-आइलानि मुं जेरै फिननाया जाबाय पेन्सिल इरेजार पेपार ब्रास कालार दा बेफोरबायदि जों माखासे मा मोननो हागौ सोंनाय आरो फिननाय बेफोरखौ नायोब्ला जों आनजादनि थाखाय थियारि जानो हागौ फिन फैफिनदो माखासे सोंथि दहैनाय बायदि when was eraser invented from natural rubber मिथिंगानि बे रबरखौ बेसेबां मुगायाव बा बेसेबां सनावहाय दिहुननाय जादोंमोन होनना बुंदों फिननाया जाबाय in 18th century 1800 मायथाइयाव बे दानि मिथिंगानिफ्राय बानायनाय खोमोरग्रा इरेजारखौ बानायनाय जादों now next 2 number what is the eraser used nowadays made of आथिखालाव बाहायनाय बे खोमोरग्रा means रबरखौ मानि बानायनाय होननानै बुंदों बिनि फिननाया जाबाय सिन्थेटिक or नाइलन एबा सिन्थेटिकनिफ्राय बेखौ बानायनाय होननानै बुंदों बिनि उननि सोंथिया जाबाय what was used as erasers before it was invented दानि रबरखौ दिहुननायनि आगोलाव मा रबरखौ बाहायनाय जादोंमोन रबर बायदि बा हुखुमोरनायाव बाहायदोंमोन होनदों बेफोर जाबाय एन्सारा जाबाय सफ्ट पर्सन्स अफ ए ब्रेड एन्ड पुटी राबार बे पुटी होननाय रबरनिफ्राय ब्रेडनिफ्राय खोमोरनाय खामानियाव बाहायदोंमोन दानि रबरनि आगोलावहाय बिनि उननि सोंथिया जाबाय what kind of eraser is used in pencil drawing माबायदि रबरखौ पेन्सिलजों आखिनायखौ खोमोरनो बाहायनाय जायो होनना बुंदों एन्सारा जाबाय नेचुरेल इरेजार एन्ड नाइलन इरेजार मिथिंगायारि खोमोरग्रा आरो नाइलननि खोमोरग्राखौ बाहायो होननानै बुंदों The last number question what kind of eraser is used in drawing सियाहिजों आखिनायखौ खोमोरनो थाखाय बबे खोमोरग्राखौ बाहायो होनना बुंदों बेयो जाबाय इन इरेजार सिहि खोमोरग्रा इन इरेजार दा दिनैनि थाखाय भिडिअखौ आं बेखिनियाव लाखिथ'नोसै फिन बिनि उननि खोलोबखौहाय उननि भिडिअ सावरायगोन आसा खालामदों भिडिअखौ नायगोन आरो सोलोंगोन मोजां नांदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरबाय दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियाव लाखिबाय गोजोन्थों